मावख'आरि राव हिसाबै गनायथि होनाय जादों आरो बे लेखा दिनैनि दिनावहाय आसामनि एसेमब्लियाव गिबिसिन बर' फिसा बुंथिगिरि जानायनि खाबु फैदों दैमारिया आरो बिथाङा आसाम एसेमब्लिनि बुंथिगिरि बिबान रुजुननाय लोगो लोगोनो बर' रावखौ आसाम एसेमब्लिनि सिददायाव दोनफैनायनि थाखाय थिरांथा लादों आरो दिनै 7 जुन खालार खालि आसाम एसेमब्लिनि हस्टेलनि कनफारेन्स हलाव मोनसे जर'खा मेल बानायो आरो जर'खा मेल बानायनायाव गासै बर' एमएलएफोरखौ हांख्रायगोन बर' फरायसा आफादनि थान्दैफोर हांख्रायगोन बर' थुनलाइ आफाद आरो बर' रायजो थुनलाइनिफ्राय थान्दै लाबोनानै जखन सावरायनाय जादों आरो बे जखन सावरायनायनि गेजेरजों बर' रावखौ माबोरैहाय आसाम एसेमब्लियाव बाहायनो टेक्निकेल लोगोसेनो माखासे कौशलफोर दानायनि सायाव जेबो सावरायदों आरो बे बिथिङाव दिनै जोङो मेल जोबनायनि उनावहाय बुंथिगिरि मुसुर दैमारिखौ सिबिनाय आरो बे बुब्लियावनो जोंजों दङ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुसुर बर' आरो थुनलाइ बर' फरायसा आफादनि आफादगिरिबो दङमोन हायाखै दा समाव बुंथिगिरि मुसुर दैमारिया आसाम एसेमब्लियाव बर' रावखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बेलायाव मा सोदोब बाहायनो लोगोसेनो दिनैनि बे मेलनि गेजेरजों मा सामाराइज खालामनो हादों जे बर' रावखौ बे आसाम एसेमब्लियाव माबोरै फसंनो दा आथिखालाव बर' गोरोबथानि गेजेरजों बर' रावखौ आसामाव अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनो थाखाय गभर्नमेन्टआ डिसेम्बराव विधानसभायाव पास जानायनि गेजेरजों दा ओंखायनो आसामाव बर' रावा माने अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आरो बे हिसाबै जों जेरावबो बुंनो थाङोब्ला दा बाहायनो हासै आरो नाथाय जों बाहायनो हासै होनब्लाबो बेवहाय माखासे टेकनिकेल खोथा थायो जे बेवहाय अफिसारफ्रा बर'खौ रोंनांगोन आरो नङाब्ला बर' रोंनाय माखासे बेवहाय अफिसारफोर थानांगौ बर'नि जों गासैखौबो लिरनो हायो नाथाय बेखौ माने गुबुन रावआवबो ट्रान्सलेट खालामनानै फोरोंनो मानसिफोरखौ आं बेबायदि माखासे गोबां दा गोदान अबस्थायाव स्पिकार जानायनि उनाव मोनसे बाथ्राखौ जे आसाम एसेमब्लियाव बर' थाबैनो बाहायनांसिगौ बेखौ लानानै आं गासै आसाम एसेमब्लिनि अफिसार माने मोनसे थांखि लाबाय थाबै बिथांमोनखौबो आं जे इन्सट्राक्सन होजोब्बाय जे जिखिनि बिनि थाखाय नांगौ बेफोरनि माने गोनांथिफोरखौ थाबैनो आंनि नोजोराव थाबैनो जोङो मावफुंनायनि थाखाय राहा दा दिनैहाय आं बे हिसाबैनो जिहेतु बर' रावा दा गोदान हिसाबै बाहायजादों दा बेवहाय मात्र लिरनायल' नङा फरायनायल' बेवहाय मोनसे लाइफ माने मा होनो एसेमब्लि समाव माने बिबुंथि लाखिनाय बे बिबुंथि लाखिनायखौ गुबुन रावारिफोरनो बुजिहोनाय गुबुन रावारिफोरनि रावखौ बर' रावाव लोगो लोगो ट्रेन्सलेट खालामनानै बर' हिसाबै फोरमायथि होनाय आरो बेफोराव जेसेबां जि माने पेपार वार्क्स दं लिरनाय खामानिफोर बिनि सार्कुलार बिनि सामन बिनि नटिस बिनि कुइसन एन्सार गासिबखौबो बर' रावजों बानायजोबनाय बर' लिरजादों दा ओंखायनो बे बेलायाव जोंहा गोबां बाथ्रा थाहैबाय जे बर' रावाव दिनै असमिया बा इंराजियाव बाहायबाय थानाय जोंनि एसेमब्लिनि सिस्टेम दाइरेक्ट सिस्टेम बे सिस्टेमाव बाहायनाय सोदोबफोरखौ बर'आव मा बुङो आरो जों माबायदि बुङोब्ला बियो ओंथि गोनां जागोन ओंखायनो बे बेलायाव एसेमब्लियाव जिहेतु बिनि थाखाय रावबो रोंगौथि गोनां मानसि गैया बेखायनो दिनै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' रायजो आरो लोगोसे जोंनि गासै बर' एमएलए बड' एमएलए भाषा गुबुन बिदन थायो बर' राव बर' रावजों थानाय बर' लेंगुवेजनि ग्रुपनि आरो बेखौबो गासैखौबो लाजोबनानै बिनि सायाव जोङो मोनसे इन्टारेक्सन खालामनो जादों आरो बे बेलायाव आङो गुबुन थाखाय खावलायनाय लेखा बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि मिडियाफोरनि गोबां माखासे
सायाव सुबुरुन माने होगोन बेफोरनि थाखाय जोबोद माने हेफाजाबाव फैगोन आरो बेराफारसेथिं माने बे बेलायाव बेफोर राव जोङो सोलायनो थांनायाव जोङो माखासे अफिसियेल टार्म बा टेकनिकेल टार्म जि वार्डफोर दं बिनि गोनांथिफोरखौ जों थाबैनो जाहाथे जोंनि थुनलाइ आफाद बिनि जिथु जोंनो दा नांगौ अफिसनि बायदिसिना माने साइन बर्ड नेम प्लेट आरो लिरनायाव बाहायनो गोनां जिफोर टार्म दं बेखौ अलरेडि दिनैनो राननानै हरनाय जाबाय बेवहाय आरो जि दिनसोनि गेजेराव बिनि 5 बा 1 सप्ताह बा 10 दिननि गेजेराव बिनि बर' टार्मखौ बेखौ मोनोब्ला गिबि खामानि हिसाबै जों दा माने इसिबां साइन बर्डआ जियानो जादों बर' रावखौ बाहायनो एसेम्बलिनि माने माखासे दा जेफोर पाब्लिस जाबाय थादों बेखौ जोङो आरो फैगौ एसेम्बलि सेसननिफ्राय जों बेखौ बाहायगोन नाथाय आबुङै डिसेम्बराव जोङो सेसन जादों विंटार सेसन गोजां बोथोरनि जिथु सेसन बे सेसनाव जोङो माने सम्पुर्ण भाबै बर' रावखौ एसेम्बलिनि सिङाव एसेम्बलि सेसन बाहायनो हानाय बायदि जों खालामनो नागिरदों बे जाबाय ट्रेन्सलेटर इन्टारप्रेटर गोबां नांगौ जायफ्रा बर' रावजों लोगोसे असमिया इंलिस रावखौ मोजाङै बेखौ 2 दाननि गेजेराव जोङो कन्ट्राक्चुयेल बेसिसआव लाबोनो नागिरदों आरो बिनि उनाव गभर्नमेन्टआ माने पस्टखौ सेंसन होनाय लोगो लोगो बिसोरखौ रेगुलार एमप्लयि हिसाबै माने खालामनानै लानाय जादों बेनि स्ट्राक्चारफोरखौ जों बोरै खालामजायो बेवहाय मा रेन्जनि अफिसार ट्रेन्सलेटर आरो इन्टारप्रेटर रिपर्टार बायदिसिना बेवहाय नांगौ बेबायदियाव जोंनो मा माबोरै नांगौ बेखौ जोङो जोंनि माने टेलिभिजन मिनिस्टार नोंथाङाबो रायज्लायहरबाय थादों नोंथांखौबो आं सासे अभिज्ञ व्यक्ति हिसाबै जोंनि बे बर'आव अफिसारनिफ्राय लानानै एमप्लयिसिमखौ जोङो मा माने ग्रेडनि जोङो माने मा होनो एमप्लयि नांगौ बा साख्रियावला जोंनो नांगौ बेखौ जों माबायदि माने हरनो नागिरदों दा बेबायदि लाइनजों बर' रावखौ सम्पुर्नि भाबै बाहायनो हायो आरो आं स्पिकार हिसाबै थायाब्लाबो बे एमप्लयि स्टाफफ्रानो बर' रावखौ जाहाथे जुगे जुगे सालायलांबाय थानो हायो बेखौ खालामनो दा आफादथ' गासै बिजाबखौनो बर' अलरेडि माने साथामसो बिजाबखौ माने मोनफ्रोम बिजाबखौ आरो बेखौ अलरेडि ट्रेन्सलेटनि थाखाय हरनाय जाबाय आरो गोबां माखासे लेखाफोर दंबावो जायखौ जोंनि बेफोरखौबो ट्रेन्सलेट खालामनाय जादों माने क्लासनि दिहुननो होनाय जादों बेयाव जों बयबो बेनिखायनो दिनैनि जिथु सावरायनाय बे गोबां माखासे दान्दिसे ब्रेक जादों दान्दिसे ब्रेक
जायफोरखौ नुथावबा जोङो गोबां सम खाफाल जेब्ला सासे बर' फिसा गिदिर आरो बिथाङा दाख्लै नैजिसे अक्ट'खालि जाफुंसारनायनि उनाव माखासे खोथाखौ आरो सासे बर' माने माबाजों मिथिनाय मानसि हिसाबै बर' फरायसा आफादनिफ्राय एकदम फैनानै जानानै फरायसाफोरखौ दिनै जिथु हस्टेलाव कनफारेन्स हलाव बेवहाय थुनलाइयारि आफादनिफ्रायबो आरो एमएलएफोरनिफ्रायबो opinion लानानै एसामब्लियाव आरो एसामब्लिनि रायजोआवबो बे बर' राव बेफोर बर' रावा दानि हाबनाय राव मोनसे इंडियान लेंगुवेज रिकगनाइज इंडियान लेंगुवेज आरो लोगोसे बिटिआर सुक्तिनि आधाराव एस'सियेट लेंगुवेज हिसाबै बे आसाम जाबाय आयेन जाबाय आरो बेखौ बाहायनायनि बिबाना आसाम गभर्नमेन्टनि सायावबो सोनारो दा बिथाङा बुंथिगिरि जानाय लोगो लोगो बे बिथांखौ लानानै जिथुनाखि गोख्रों मोनसे राहा लानो लुबैदों बे बिथिङाव दिनै इन्सट्राक्सन सेक्सन जादों आं बेवहाय बयबो माने सुबुरुनखौ होदों दिनै जिथुनाखि जों नुनो मोनदों बे आसाम एसामब्लियाव जिथु जोङो बर' लेंगुवेज सेल दानायनि खोथाखौ जोङो आरो बे बर' लेंगुवेज सेल बर' राव बे सेल दानायनि लोगो लोगो जोंहा माखासे जेंनाया सुस्रांगोन होननानै जों सानो जेरै बे अफिसियेल लेंगुवेज बाहायनायल' नङा अफिसियेल रावल' बाहायनाय नङा बियो माने एखेबारे गोजोर हिसाबै खालामगोन बे जोंहा जायफोरनिखि बर' बिजोंजों फरायनानै जायफोरनिखि आर'जलाइ लिरो बा आर'जलाइ लिरनानै माबा हरो दैथायहरो बेखौ नायफिननो थाखाय जिथु इन्टारप्रिटार आरो बे सेलानो गासैबो नायजोबगोन आरो जेंनाया सुस्रांगोन होननानै जों सानो जेरै जोङो पार्लामेन्टआव जों नुनो मोनदों बर' इन्टारप्रिटारखौ जादों आरो गुबुन तामिल बांला आरो अन्यान्य माने मालायालाम बेवहायबो माने इन्टारप्रिटार दं दिनै जोंहा जायफोर बिथांमोनहा एमपि बिथांमोनहा गावनि बिमानि रावजों माने पार्लामेन्टआव बेखौ इन्टारप्रिटार माने बे लेंगुवेजनिफ्राय इंलिस आरो हिन्दीआव ट्रेन्सलेसन खालामनानै फोसावो बे माने पार्लामेन्ट प्रसिडिंआव लाबोयो थिग बेबायदिनो दा ओरैबायदि जासिगोन दा बुंथिगिरिया बुंनाय बायदि जे जोङो एसामब्लियाव जुदि सोरबा एमएलए सोरबा माने माबाया जुदि बाथ्रा बुङोब्ला बर'नि राव जों बुङोब्ला बेनो इन्टारप्रेटारा बेखौ इंलिसाव फोरमायनानै माबानानै बेखौ बुजायनानै प्रसिडिंआव लांगोन बेयो मोजां खोथा जागोन आरो लोगोसे जोङो गोबाव सम जों बेखौ सानबोबाय थानाया दा जाफुंसारनायनि लामायाव फैदों बेनिखायनो आं दिनैनि सानखौ अन्तत' थांखिखौ लाबाय आरो थांखि लानानै जोङो माने आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिमबो खोथा थांगोन आरो हयथ' बियो केबिनेटआवबो डिसिसनफोरखौ जानोबो हागौ गतिके जोङो आसा फारियो जे जोंहा बुंथिगिरिनि बे गोख्रों दैदेननायाव बर' रावा जाहाथे वान अफ द अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायजायो सारा आसामाव आरो एसामब्लियावबो बाहायजायो आरो बे बिथिङाव जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै बा एकाडेमि हिसाबै आरो बर' फरायसा आफाद हिसाबै आं बुंनो सानो जे जोंहा सिएसटिटिनि जिथुनाखि अफिसियेल टेक्निकेल टार्मिनेल जों बानायखानाय दं आरो अफिसियेल ग्रसारि जों बानायखाबाय एडमिनिस्ट्रेटिभ टार्मिनेल जि दाना दङ बेजों गोरोबलायनानै जों जिथुनाखि इउजिबोल जिथु लेंगुवेज बेखौ जाहाथे माने रायजो राजा बुजिनो हायो फरायगिरिफ्रा बुजिनो हायो बे जोङो गोरलै मोनसे रावजों जाहाथे बे रावखौ बाहायनो हायो बेखिनिखौ जोङो आरो बिथाङा लुबैनाय बायदि जोङो थाबैनो बे खामानिखौ मावफुंनानै होनो थाखाय सिगांगोन बेनिखायनो जोङो बिथांखौ बर' थुनलाइ आफादनि जानानै बर' रायजो राजानि जानानै बर' फिसा जानानै जोङो बिथांनिसिम जों गोसो गोरबोजों साबायखर
सावरायनाय जादों सावरायनाय समाव सावरायनाय जादों जे बर' रावखौ माबोरै इमप्लिमेन्ट खालामनो एसेमब्लियाव एमएलएफोरा बर' रावजों सोंगोन आरो बिनि फिननायखौ मन्थ्रिफ्रा होगोन मन्थ्रिफ्रा बोरै बुजिगोन एबा मन्थ्रिया बोरै एन्सार होगोन बेनि सोमोन्दै एसे मिथिनांगौ दङ रायजो राजानि सेराव मिथिनांगौ थागोन मानो होनना बुङोब्ला जोबोद गोनो गोथो गोबां सानि बांबुंथि जों नुनो मोनो ससियेल मिडियायाव जे ससियेल मिडिया बुंदों गोबां साया जे जेरावहायनोखि सुक्तियाव फैखाबाय जेब्ला आरो बेखौ सावरायफिननो मोननाय बाथ्रा मा थानो हागौ नाथाय बे गोथै साननाय एबा माने बुजिनायाव एसे बाङाय जादों जों बुंनो नागिरदों जेराव सुक्ति जाबाय एबा लाबाय बर' भाषाया नाथाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय माखासे टेकनिकेलनि बाथ्रा थायो आरो बे टेकनिकेलखौ जों माबोरै डिल खालामनो बिनि सायावसो सावरायनाय जादों आरो बे बेलायावहाय फान्ड एलोकेसननि खोथा थादों नामा एबा माबोरै डिल खालामनांगोन आरो बेवहाय दानि गोदान टेक्न'लजिनि गेजेरजों बेखौ ट्रान्सलेट खालामनाय जागोन भाषाखौ बर' रावखौ एमएलएफ्रा लिरनाय महराव सोंनाय होगोन आरो बेखौ गुबुन रावारि एमएलएफ्रा एबा खुंगिरिया एबा मन्थ्रिफ्रा बोरै बुजिगोन दा बिनि सायाव माखासे सिस्टेमनि खोथा फैगोन आं बेखौ बुंथिगोन बिथाङा बुंथिगोन नोंथाङा बेखौ माबोरै डिल खालामनाय जे दासान्दि समाव आसामाव जानो हागौ बे सिस्टेमा जाथ'वाखै जे बर'जों कुइसन खालामोब्ला बर' बुङोब्ला बियो लोगो लोगोनो गुबुन भाषायाव ट्रेन्सफार जानानै समावहाय माबोरैहाय जों अलरेडि say IT मानसिफोरनि गेजेराव दा आंनि थाखाय बे प्रब्लेम नङा आंनि प्रब्लेमा जाहैबाय बर' रावखौ गेलेनो बोरैहाय बाहायनो आं बेखौनो बुंबाय थादों एमएलए जों बिराद बर' एमएलए होनो एमआरएल एसएससि बर' बर'नि माबा मोनसे बिधान सभा जों बुंनाय जादों आयेन आफाद आयेन आफादाव दोननो नाङा आयेन आफादनि एमएलए आयेननि जादों बेबायदिनो माखासे जि माने सोदोबफोर दं बेफोरखौ जिहेतु माने बर'नि बेलायाव बेनि अफिसियेल टार्म जि वार्ड बा सेन्टेन्स बे माबायदि जादों गतिके सबनि माबाफ्रानो बेलेग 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 गासैबो बुस्थु बेलेग बबे मानसिखौ बबाव माबायदि दा ओंखायनो बे बेलायाव दिनैहाय आं बर'नि बर' राव थुनलाइजों सोमोन्दो थानाय सोमोन्दो बे आबादफोरनि थाखायनो बर' रावा जादों गतिके बे हिसाबै जाहाथे बे बेलायाव आं सापर्ट बेनि थाखाय दिनै बर'नि गुबैयै मोनथाम आफाद थुनलाइ आफाद आरो लिरगिरि गौथुम आरो बिनि उनाव फरायसा आफाद बे मोनथामखौ लानानै सावरायनाय जादों आरो बेजों लोगोसे एमएलए बिसोर एक्सपिरियेन्स पार्लियामेन्ट सानफ्रामबो बेवहाय विधान सभायाव बिसोर बिसोर माखासे बिनि प्रेक्टिकेल सिचुवेसनखौ लानानै गावसिनि अबजारभेसनखौ दिनै बुंनो बिसोर बिथांमोनखौबो दिनै लाफाजोबनाय जादों आरो बे रायज्लायनायाव गमामायैनो गोबां माखासे बेबायदि बाथ्राफोर जों बुंबाय जिखौ लानानै जों साबधान खालामोब्ला बेवहाय जोंनि रैखाखौ आरो बिनिख्रुइ साबसिन जागोन दा जों टेकनिकेल माखासे माबानि बाथ्रा दं गोदान एसेम्बलि माने बे सिस्टेमा गैथ'वा इन्टारप्रेटर मोननै मोनथाम चेनेलनि हियारिं सिस्टेम आरो जिथु माने अडिअ बे सिस्टेमा चेनेल ट्रेन्सफार खालामो बेखौ अलरेडि गोदान एसेम्बलियाव दा खालामनो थाखाय अर्डार हिसाबै जोंहा बे सेटिंआ दं आरो एक्सपिरियेन्स दा बेनि थाखाय नोंथाङा जेखौ बुंदों जे खेबसेयावनो बोरै जेब्ला बे जायो अब्ला खेबसेयावनो सानै साथाम दा सासे मानसिया बर'जों कुइसन खालामो बे बाथ्राखौ बे समनि गेजेराव सेकेन्डनि गेजेराव एसामिसाव आरो इंलिसाव ट्रान्सलेट खालामो आरो जों गावनि बेवहाय इंलिस आरो एसामिस बर'आव ट्रान्सलेट खालामो आरो जोंनि एमएलएफोरा गासिबो बेवहाय लानानै चेनेलखौ सोर माखौ बर'नि खोनासंनो लुबैयो ना
एसामिसनि खोनासंनो लुबैयोब्ला इंलिसनि खोनासंनो माने कन्टिनिउसलि सासे मानसिया जिखि भाषाजों बियो लोगो मोनथाम लेंगुवेजजों ट्रान्सलेट जानानै मोनथाम चेनेलाव कन्टिनिउ खोनाबाय थागोन इंलिस बर' एसामिस आरो बेंगलि नेपालि माब्लाबा फैया जिहेतु जों एसामिसखौ बिसिनि थाखाय हरगोन बे हिसाबै इंलिस एसामिस आरो माने बर' बे मोनथामा दा आङो ट्रेनिं लादों बे कन्टिनिउ बियो सोलिबाय थाबाय लोगो लोगो बेवहाय गासैबो एमएलएफोरा बुजिलायगोन रिप्लाइखौ गाव जि भाषाखौ रोङो दा जोंहा इंलिस ब्रह्म बर' मिनिस्टार जोंहा जुदि बर'जों रिप्लाइ होनो हागोन आरो बिथिंनि रिप्लाइखौ लोगो लोगो एसामिस आरो इंलिसाव बुंबाय ट्रान्सलेट जाबाय दा सोरबा बेवहाय जोंहा असमिया लोगो लोगो बर' दस्रा बेजों जागोन सेलेक्टर अलरेडि दा बेखौ मावहोनाय जादों बे लाइन दा बेबायदि जोङो दा मानसि नांबाय गासिबो असमिया धोरोम इंलिस धोरोम सासे मानसि दा बे बर'आव खोनानो संगासिनो दं लोगो लोगो बे एसामिसआव खोनाबाय गतिके जों एसामिसआव प्रफेसनेल एक्सपार्ट जों नाम बा नोङो एसामिसआव जेसेबां जों खोनादों बेखौ लोगो लोगो बर' इंलिसाव बुंनायखौ एसामिसआव बा बर'आव हाबबाय नांगोन दा बेखौ आं माने मोनसे सिन्था खालामबाय थादों जे 2 मासनि गेजेराव माने स्टेयाव ओमफ्राय बेनि उनाव माने गभर्नमेन्ट एक्सिडेन्ट माबाया रेगुलार बेखौ गासैबो अलरेडि सेट खालामखाजोबनाय जाबाय दा जेसेबां बर' मा होनो एसेम्बलिनि लेखा दं बेखौ मुंनिफ्राय बर'नि ट्रेन्सलेट खालामनाय जेसेबां लेखा दं दा दिहुननो होनाय जादों एसेम्बलियाव पाब्लिश खालामनाय बे लेखाफोरखौ गासैबो बर' रावजों ट्रेन्सलेट खालामनाय जादों आरो बेखौ आं अलरेडि अफिसाव order बिगियान कुचितां दुई कुचितां पास कुचितां कम्पिउटारनि सेन्टारनि खोथा दहाय बुंदों दा बे मोजां आइडिया जोंनि एमएलएफोरखौ बयबो बेखौ टार्मनि थाखाय रेगुलार हयथ' हानाय नङा मोनसे टार्मनि थाखायब्लाबो बेवहाय बर' रायज्लायनो बेबायदि मोनसे स्टुडिअ गासै बर' रावखौ second company any notification बेखौ पेरेलल बर' रावावबो दिहुनलाङो बिनि उनाव माने लासैनो बे एसेम्बलि हल जेब्ला बे सेकिं जाजोबो बेबायदि खालामनाय जागोन गतिके गुबुनफ्रा जिथु मन्थ्रखौ आं सानो जायफ्रा एसेम्बलियाव जाय एसेम्बलियाव ज'आखै मिथिनानै लाग्रोनानै लास्टआव बिसोरो मन्थ्रखौ होयोबा मोजां नङाब्ला माने मा होनो माखासे मावनो थांनाय मानसिफ्रा गोसोबायदि दा ओंखायनो एसेम्बलियाव जाय हाबदों बेसो मोनथिगोन बेबायदि सिस्टेम आरो आं बेयाव गोबां थायो आं मिथिगौ जे बेबायदि मा खालामनो मोजां दा रावनि बेलायाव आं एक्सपार्ट आफाद दं आफादा बेखौ जोंनो सहाय खालामो गोदान अबस्थायाव दा बर' साहित्य सभाया होनदों अलरेडि माने ट्रेन्सलेट खालामनायनि मोनसे राहा दं सफ्टवेर माबा मोनसे खालामनो आरो बेनि थाखाय मोनसे फैसानि दरकार बेखौ आं एसेम्बलिनिफ्रायनो बर' साहित्य सभा बे रांखौ हरनाय जादों आरो बेखौ जेसे हागौ बेखौ खामानिफोरखौ जोङो मावलांबाय थायोब्ला आं सानो बर' राव फोरोंनानै बर' हारिया जि मोनसे हास्थायनाय दं
आरो बेनि थाखाय जेसेबां सोमावसारोबाय जिउ मावबाय आरो फैयै फैयै जोंनो बे आसाम बर' रावखौ बाहायनायनि थाखाय दिनै बिथांमोना नटिफिकेसन गेजेर नोजोर बाहायनायनि बेलायाव जोंनो इन्टारेस्ट लानांगौ दा ओंखायनो आं दिनै बेवहाय लादों गाबोन मन्थ्रिया गावनि डिपार्टमेन्टआव जुदि लायो बेबायदि सोरबा माने अफिसारा भिडिअ जानानै दं सोरबा हयथ' एडिसि जानानै दं डिसि जानानै दं सोरबा सार्कोल अफिसार जानानै दं बे जुदि गाव गावनि अफिसाव मिनिमाम बे सिस्टेमखौ खालामनानै लायोब्ला बर' रावा अफिसावबो गासिखौबो बाहायगोन सोर जेरावखि थायाखै जाय जेरावखि गाव थानाय जायगायाव बियो जुदि बर' रावखौ बेवहाय बाहायनो हानायनि बेब'स्थाखौ खालामनो आरो गोरलै जागोन माने जोंनिफ्राय थानांगोन इनिसियेटिभआ गभर्नमेन्टआ सार्कुलार होबाय नाथाय बिसोरो मोनथिया जे बे रावखौ बे मा मावनांगौ ओंखायनो जों जेब्ला बिसोर रायज्लायनानै जोंनिफ्रायबो माखासे लामाखौ दिन्थिनांगोन होमब्ला थाबैनो बर' रावा जेरावबो बाहायगोन जोबोद मोजां बाथ्रा दिनैनि समाव जोङो आसाम एसेमब्लियाव स्पिकार महरै गिबि खेब बर' गेदेमा सुबुं बिजुलि दैमारि बिजुलि दैमारिया 5 बोसोरनि थाखाय आसाम एसेमब्लियाव मन्थ्रि जानानै दङ आरो बेखिनि बुब्लिनि गेजेराव बिथाङा सिमां लादों एबा मोगथाङाव जाफुंसारगोन बे फंस्लद बाथ्रा बे जाहैबाय बर' रावखौ आसाम एसेमब्लिनि सिथ्लायाव खुंथाय फसंनानै दोननाय आरो बेयो जोबोद बर'फोरनि थाखाय खामानि बाथ्रा बुंनांगोन मानो होनोब्ला बिजुलि दैमारिया जुदि एसेमब्लिनि स्पिकार जादोंमोनब्ला बे सिमांखौ बर' हारिया लाबोनो हागोन मानो होनोब्ला गोबांथार सुक्ति जालांबाय गोबांथार सुक्ति गोबांथार गोबां थायो नाथाय इमप्लिमेन्टेसन एबा बाहायनायनि बेलायाव जोङो थाबथानांबाय थायो बिनि सोमोन्दै मिटिं खालामदों गासै बर'फोरनि थाखाय बे मोनसे गोग्गाथाव बाथ्रा जे बिजुलि दैमारिया स्पिकार जानाय लोगो लोगोनो आसाम एसेमब्लियाव बर' रावा सफैनायनि लामा जाबाय आरो बेखौ बाहायबाय थानायनि खाबुआ फैसिगोन बर' एमएलएफ्रा देरहाबोगोन असमिया भाषा रोङा जानो हागौ इंलिश भाषा रोङा जानो हागौ हिन्दी रोङा जानो हागौ नाथाय बर' भाषाजों गावनि हागोन गावनि बिफानाव बिफानो हागोन बेखिनि खाबुआ जों रोंना फैगोन आरो बेखिनिखौ जोङो गोजोननाय लानानै फैगौ समाव मोगथांनि सावगारिखौ मोनगोन बेखौबो जोङो रोखा जाखागोन आरो रोखा जाबाय